खुलुमबाय, स्टुडिअआव दं आं उदांस्रि मोसाहारि। क'क्राझार सहरनि साखाथिनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बड'लेण्ड फेशन श' सिजन 4आ थांनाय 25 आगष्टनि मोनाबिलियाव थुंगेबाय। आर'नाइ इन्टारटेनमेन्टनि फाउन्डार एन्ड डिरेक्टर जायख्लं बसुमतारीनि नाजानायाव आर'नाइ इन्टारटेनमेन्टनि बानजायनायजों क'क्राझारनि बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव फारियै 24 आरो 25 आगष्ट सानैनि हाबाफारिजों खुंजानाय खुंगा ब्रैथि बड'लेण्ड फेशन श'आ गाहामै जोबनानै थांबाय। फारियै mister and miss Bodoland, mister and miss kids, missus Bodoland फारियै बे मोनबा केटेगरिखौ लानानै आर'नाइ इन्टारटेनमेन्टआ खुंफुंनाय बे फेशन श'आ मैया मोनाबिलियाव थुंगेबाय। थुंगेनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनजालि बिसि पारुल भरालि बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेनो बर' सावथुन मुलुगनि फावगिरि फैलाजे बरगयारि, सावथुन दिहुनगिरि आरो बिथोनगिरि पंकज लाहारि, बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बसुमतारी, सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंग्रि रिया ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। दायो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डआ बे बोसोराव 4 बोसोर, four edition, first season, second season, third सिजोना जोबनानै थांबाय। दा दिनै फर्थ सिजोना माने आपग्रेड जाबाय थादों आरो मोजांनिफ्राय मोजांसिन, माने यां जेनेरेसनफोराबो चान्स मोनबोबाय थादों। दा बेबादि प्लेटफर्मखौ नांगौ जोंनि ससाइटियाव। दा फैयै फैयै फैनानै जोंनि गथ'फ्रा बुहुत दिनै state level, national level, even इन्टारनेसनेलसिमबो सहैनो थांगासिनो दङ। दा दिनैनि इभेन्टआ बुहुत बाख्नायथाव आरो जोंजों इनभाइटेड गेस्ट दङ, मिस्टार टुरिजिम वर्ल्ड त्रिपुरानिफ्राय मिथुन देब बर्मा, मनिका खंजेम्बाम मणिपुरनिफ्राय, बियो माबा इण्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामगोन, मिस कन्टिनेन्टेल वर्ल्ड तुर्की, ओमफ्राय रिडिमाया दं मेघालयनिफ्राय मिस इण्डिया, आरो इनभाइटेड सासे मिस इण्डिया दंबावो मुम्बाइनिफ्राय पिया रय। दा श'आ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो साक्सेसफुल जाबाय आरो। बेसेबांसो बाहागो लादोंमोन बेयाव? गासै बाहागो लानायावहाय जोंनाव गासै अडिसन होनायाथ' 200-300निबो बारा, 200-300निबो बारा अडिसन होदोंमोन। दा बेनि गेजेराव मिस्टार मिस केटागरिया जोंना 18 यार्सनिफ्राय जों 21 यार्ससिम लानाय जायो। बेनि गेजेराव जोङो मिस्टारखौ 15, मिसखौ 15 सेलेक्ट खालामदों, माखासेखौ जों रेजेक्ट खालामदों। आरो टिन केटागरियावबो जों बिदिनो सेम, टिन केटागरियाव जों 11निफ्राय 17 यार्ससिम लानाय जायो, बेखौबो जोङो 15 15 कन्टेस्टेन्ट लादों। आरो किड्सआवबो जोङो 5 यार्स टु 10 यार्स लानाय जायो, बेखौबो 15 15, होमबा 30, 40, 45, 45। ओमफ्राय मिसेसखौ 15 लादों, 55खौ जों सेलेक्ट खालामदों आरो 200सो अडिसन होनायनि गेजेराव। बबे बबेनिफ्राय बाहागो लानो फैदों? बाहागो लानायाथ' जोंना थांनाय बोसोरावथ' मणिपुरनिफ्रायबो दंमोन, थांनाय बोसोराव वेस्ट बेंगलनिफ्रायबो दंमोन, ओमफ्राय नैबे बोसोराव जोंनाव अल अभार आसामनिफ्राय दं आरो जेरै सनितपुर, दरं, धुब्रि, क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि, तामुलपुर, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ। माखासे सिजनावथ' जोंनाव कार्बि आलंनिफ्रायबो दंमोन, खिन्थु नैबे बोसोराव कार्बि आलंनिफ्राय फैयाखै आरो। गोबां उन्दै उन्दै बादायारिफ्रा बाहागो लादों, पारफरमेन्सखौ माबायदि मोननो हादों? दा दिनै बुंनो थाङोबा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों आं मोनदांनो हादोंखि जोंनि गथ'फोराबो मडेलिं इन्डास्ट्रियाव बुहुत गोसो दंसै आरो आं प्रेक्टिकेलि नुबाय गथ'फोरा माने बुहुत डेभेलप जाबाय आरो इयां फैबाय थानाय समाव जोंनि गथ'फोरा नेसनेल इन्टारनेसनेलाव कम्पिट खालामनो हानाय बिसिनावहाय बै साहसआ फैगासिनो दं आरो बुहुत स्पेसियेलि ब्रैथि बड'लेण्ड सोरखौ एबा सोरनि हेफाजाब मोननो हादों? बड'लेण्ड गेस बे स्पेसियेलि नैबे mister miss kids tin Mrs Bodoland खुंनायावथ' आङो फार्स्ट सिजननिफ्राय दिनैसिम फाइनान्सियेलि सापर्ट मोनफेराखै। जायफोर माने दङ माखासे कालसारखौ मोजां मोनग्रा, अननानै एसे एनै डनेसन हरो, बेजोंनो आं खुङो आरो बेखिनियानो। देरहासार सोर सोर जानो हाखो? देरहासार जानायाव आं दाथ' नामखौ आं दाबो नायनो मोनाखै, माने इभेन्टआव आं दासिमबो मोजां जिरायनानै नायनो मोनाखै। माने आंनि टिमानो कमप्लिटलि हेन्देल खालामदों, जाजफोरा हेन्देल खालामदों। दा उइनार लिस्टआ बिसिनावसो दङ, आं गाबोन नायबासो मोनथिगोन सोर सोर उइनार जाखो। फैबाय थानाय समाव बे इभेन्टखौ बेसेबां गोजौसिम लांनो गोसो जायो नोंथाङा? आंथ' जुदि आं सापर्ट मोनोबा आरो आं रासिन आपग्रेड खालामबावनो हागोन। आरो आंनाथ' मेन थांखिया बेनो, फेमिना मिस इण्डिया, जेरै मोनसे स्टेटनिफ्राय सासेल' सेलेक्ट जायो, बाहाय बिटिआरनिफ्राय स्पेसियेलि मोनसे सिट लानाय। अलरेडि फेमिना मिस इण्डियानि अर्गेनाइजेसनजों आं मिट खालामबाय, मिट खालामनानै डिसकास खालामबाय। माखासे आंनि जे बिख'नाय एजेन्डाफोरखौ आं साबमिट होबाय। दा एक्सेप्ट जानो हागौ आरो इन फिउचार एक्सेप्ट जागोन। आरो मिस इउनिभार्स इण्डिया, दा बिसोरनाबो मोनसे स्टेटनिफ्राय सासे सासे लायो नालाय, बाहायबो आं अलरेडि एजेन्डाखौ गथायखाबाय आरो दा बाहायबो जोंनि बिटिआरनिफ्राय मोनसे सिट मोननायनि चान्सआ दं आरो बेफोरबायदि सिट मोनोबाथ' जोंनि गथ'फोरा आरो रासिन ओंखारबोबावगोन आरो गोसो गुदुंसिन जाबावगोन। आंना बेनो, जुदि सापर्ट मोनोबा आं खुंलांबाय थागोन। जुदि पाब्लिकफोरा आंनो अनबाय होबाय थायोबा बेनो जेन आं जेसेबां दं एसेबां आं खुंलांनो गोसो। आं गैयाबाबो आंनि फिउचारनि सोरबा सासे खुंनो हानाय आरो माने बे अलरेडि 4 बोसोर जाबाय मिस्टार मिस बड'लेण्डआ, जों बेखौ खोमानो हाला आरो बे मोनसे जोंनि मोनसे रेकगनाइज जाखाबाय। आरो दा मानसिफोरा बेखौ आं साडेनलि बन्द' खालायोबा आंनो कुइसन खालामगोन, मानो बन्द' खालामखो? बेखौ बन्द' खालामनो इन फिउचार सानाखै आरो खुंलांबाय थागोन। दिनै सोर सोर हाबाफारियाव, जेरै जोबथा हाबाफारियाव सोर सोर आलासि महरै? जोबथा हाबाफारियावथ' चिफ गेस्ट हिसाबै मिसेस पारुल बारालि मेडाम, बिथाङा जाहैबाय दानि जोंनि एट प्रेजेन्टनि सिएएमनि वाइफ एन्ड मान्दार हेन्दलुमनि अनार मेडाम दङ। ओमफ्राय जों स्रां बरगयारि, जायखौ जों बर'नि कमेडियान फैला बरगयारि होननानै बुङो, बिथां दङ। ओमफ्राय उइलसन हास्टा, बिटिआरनि इएम दङ। ओमफ्राय गुरु पबित्र बर', सेन्ट्रेल बिसानि जेनेरेल सेक्रेटारि। बेजों लोगोसे दङ पंकज लाहारि, बर' फिल्मनि मस्ट पपुलार डाइरेक्टर। आरो बेजों लोगोसे दङ आबरिया ब्रह्म, आरबि फिल्म प्रडाक्सननि अनार आरो प्रडिउसार। आरो बेजों लोगोसे दङ बर' हारिमु आफादनि आगयनि सेन्ट्रेल एबसुनि एक्स जेनेरेल सेक्रेटारि आदा दिलीप दंफैयोमोन। आरो बेजों लोगोसे मिस इण्डिया हिसाबैथ' जोंना पि आर थाबाय, आरो माखासे बै जाजफोर बेसोर थाबाय आरो बेखिनियानो। হয়, আৰনাই এণ্টাৰটেইনমেণ্টৰ আণ্ডাৰত এইটো যি মিছ বডোলেণ্ড এণ্ড মিষ্টাৰ বডোলেণ্ড কিডছ, মিছেছ, গোটেইকেইটাই কেটেগৰীতে এওঁলোকৰ ইভেণ্ট চলি আছে। আৰু এনেকৈ এইটো চতুৰ্থ বছৰ হয়, 4 নম্বৰ বছৰ। গতিকে প্ৰথমতে মই আৰনাই এণ্টাৰটেইনমেণ্টৰ ডিৰেক্টৰ জাইক্লঙক মোৰ ফালৰ পৰা কংগ্ৰেচুলেশ্যন দিওঁ যে ইমান কষ্ট কৰি তেওঁ ইমান বছৰেদি এই প্ৰগ্ৰেমটো ছাকচেছ কৰি আহিছে। আজিও খুব ভাল লাগিল, আমি ইয়াত উপস্থিত থাকিব পাই আমাৰো খুব ভাল লাগিল। আৰু বিউটি কণ্টেষ্ট বা ফেশ্বন বুলি ক'লে অকল দেখাত ধুনীয়া বা সেইটোৱে নহয়, এইটো আচলতে নিজৰ যি কনফিডেঞ্চ বিল্ডিং, সেইবিলাকৰ কাৰণেও খুবেই জৰুৰী। ইয়াৰ লগত বিভিন্ন ধৰণে কালচাৰেল বা আমি কালচাৰেলবিলাকো দেখাব পাৰোঁ বা আমাৰ যিবিলাক ড্ৰেছ পাতি, আমাৰ যিবিলাক ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ আছে, সেইবিলাককো আমি কাষ্টমাইজ কৰি পেলাই অকণমান আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ। গতিকে এনেকুৱা ইভেণ্টবিলাক আমাৰ এই অঞ্চলবিলাকত হোৱাৰ কাৰণে মই খুবেই ভাল পাইছোঁ আৰু তেওঁলোকৰ আহি থকা দিনবিলাকত যাতে আৰু ভালকৈ কৰিব পাৰে, ডাঙৰ কৰিব পাৰে, গ্ৰেটাৰ হয় যাতে। আমি বেলেগতহে দেখি আহিছিলোঁ, এতিয়া আমাৰ নিজৰ জেগাবিলাকত ষ্টাৰ্ট কৰিছে বাৰু, ইমান ডাঙৰ হোৱা নাই যদিও আৰু লাহে লাহে গোটেই অসমতে জনজাত হ'ব, ভাৰততে জনজাত বা জনপ্ৰিয় হৈ উঠিব বুলি আশা ৰাখিলোঁ। পাৰফৰ্মেঞ্চটো আপুনি চাইছে, হয়। কেনেকুৱা লাগিছে? মই আচলতে ফাৰ্ষ্টৰখিনি চোৱা নহ'ল, মই শেষৰ ফালে আহি পালোঁ, কিন্তু ভালেই লাগিছে। আৰু তাত আমাৰ আৰু এটা আছে কি, আমাৰ এটা ব্ৰেণ্ড আছে মান্দাৰ হেণ্ডলুম বুলি, সেই তেওঁ আমাৰ সেই হেণ্ডলুমৰ প্ৰডাক্টো ইয়াত আমি শ্ব' কৰাইছোঁ। গতিকে আমি ভাল লাগিছে আহি পেলাই। ধন্যবাদ। Mr. and Miss Bodoland 2024, the fourth edition, बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों। आं गिबि गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी, मस्ट टेलेन्टेड यं मेन, ओरैबायदि पावारफुल बे फंबाया। दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय, बेफोरखौ नायनानैनो बेखौ मोनदांनो हायो, एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों। जियानो जा, नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि इयं टेलेन्ट, जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा फेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों, थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन। आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इण्डिया, मिस इण्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन। फंबाय जायख्लं बसुमतारी, आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रामबो खालामबाय थानाय जादों। आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन।